आङो गिबियावनो मासबाद समस्तिनि जोंहा मानगोनां सरन बर' सार बिथांखौ आं गिबियावनो साबायखर बावनो सानो। माने जोंहा बिथाङा रौता ब्लकआवदि मोनसे निउ जेनेरेशन टीम दाना होदों, बेनि थाखाय आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थायो। जोंनि बे गुबै थांखियानो जाहैबाय जोंहा लाइमोनफोरनि थाखाय आरोना बेयो लाइमोनफोरनि जेनेबा जोंहा इडुकेशननि बेलायाव जोङो साराथ' बहुत नायगासिनो दं इडुकेशन बेलायाव, बेखायनो जेनेबा जों गोबां लाइमोनफोरा जों माने लोब लोब सारनि थाखाय फैदों आरोना बेनोसै। आरो बिनि उनाव जोंहा नैबे जोङो बेखौनो खावलायनो सानोदि गासै लाइमोनफोरा जेनेबा उन्दै उन्दै बैसोआवनो जे गाज्रि आखुआव थांगासिनो दङ। जों ससियेल मिडियाआव बहुत नुयो, दानि जुगावथ' जों ससियेल मिडियाआव गासिबो नुगासिनो दङ जे बबावबा जेनेबा फिसा फिसा काहिनि जानाय रिजर्टफोराव धाबाफोराव बेफोरखौ जोङो जेनेबा होबथानो थाखाय जेनेबा साराथ' जोंखौ बहुत बुजायबाय थायो, बेफोरखौ जों होबथानांगोन, बेफोरनिफ्राय जों गोजान थानांगोन। आरो जों सारनि बुंनायखौ लानानै जोङो गोबां सेंग्राफोरखौ बुजायो। बेखायनो जेनेबा सारखौ मोजां मोननानै दिनै गोबां 40 नं रौता समस्तिनि गोबां लाइमोनफोरानो दिनै सारजों लोगोसे नुजाफैदों। दा बे समाव बेखायनो जोङो बेखौनो खामानि मावनो सानदों। जों दायो बेखौनो आं सिगाङाव बेखौनो फोरमायदों जे जोङो जाहाथे बे रावबो बेकार जेंनायाव गोलैया। बैफोरबायदि जेंना मानो थाखाय जेनेबा मा होनो बैसो जायैयावनो मा होनो बेखौ मा होनो बावगारलांबाय जानायावनो बैसो जायैयावनो हाबा जानाय आरो गोबां लाइमोनफोरा ड्राग्स एडिक्टेड ना, आरो गोबां दामि दामि मबाइल लानाय, गोबां दामि दामि बाइक लानाय, बिमा बिफाजों नांलायनाय खमलायनाय, बैफोरखौ जोङो जेनेबा होबथानो थाखाय दिनै जों निउ जेनेरेशन हिसाबै जों आवगायबोदों। आरो बै जोंनि खामानि मावनायाव जोङो MLA सरन बर' सारा जोंखौ गोबां हेफाजाब खालामदों। दायो पलिटिक्सआवथ' जों माबा नङा, इनभल्भ नङा। जों डाइरेक्ट जों जेनेबा सरन बर'खौ जों मोजां मोननानैसो फैदों। जों सरन बर'नि जेनेबा सरन बर' जोंखौ हेफाजाब खालामदों फरायनाय बेलायाव जोंखौ गोबां हेल्प खालामो। बैनि थाखाय जों जेनेबा सारखौ मोजां मोननानै जों सारजों थादों। जों खुनु पलिटिक्स जेनेबा जों पलिटिक्स बाबो खाराखै आरो जेनेबा जों जास्ट सारदोल'सो। निउ जेनेरेशन टीम दानाय लोगो लोगो जों बहुत सोलायदों, सेंग्राफोरा बहुत हेफाजाब मोनदों। गोबां जायगायाव जोंहा खेथि बाथिनि थाखायबो जों सारनिफ्राय मोनदों। आरो दा फैबाय थानाय समाव जोङो सारा खोथा होना दोनदों जे जोंखौ जेनेबा बेकार जेंनाखौ सुस्राङो जोंहा सारा डाइरेक्ट बे खोथायाबा बेथ' खोथाया रोखा। जोंहाथ' मा होनो सरन बर' सारा गासैनिबो जेनेबा दुखु सुखुआव जों हेल्प खालामो बिथाङा। आरो बेखौ जे रावबो दिनैसिम बुंनो जे हाया बिथाङा जे हेल्प खालामा होननानै जों बहुत नुयो आरोना। माने बिथांखौ जेनेबा बिथांनि सायाव जुदि जोंहा मोनसे जेनेबा हेल्प बिनो थाङोब्ला बिथाङा ना बुङो आरोना। गेलेनाय आयदायावथ' साराथ' बहुत हेल्प खालामो। गेलेनाय आयदायाव बलनिफ्राय लानानै जुटानिफ्राय लानानै गाननाय जोमनाय इनार ना जार्सि बेफोरखौ जाने होजोबो। साराथ' बेखौ बुंखायो जेनेबा सोलोंथाइ बेलायाव जुदि सोरबाफोर प्रब्लेम जादोंब्ला, सोरबाफोर मा होनो थाखा फैसानि बेलायाव प्रब्लेम जादोंब्ला जेनेबा जों सारनि सायावल' थांनानै जेनेबा बुंनानै लायहैनांगौ आरो सारा होयो आरोना। दा जोंनि सिगां 5-9 सेरफाङाव दादों, बिनि उनाव रौतायाव दाफैदों। दायो रौतायावथ' बहुत गिदिर जाबाय। 5-9आवथ' गिदिरखा आरो रौतायावबो बहुत गिदिर जाबाय। आरो 66 दोनस्रियाव मा होनो बेखौ 7 नं दोनस्रि समस्तियावबो दानायनि आखायाव लादों। आरो बिनि उनाव जोङो गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव दालांगोन आरोना। जिखि सरकार फैया मानोना मादि जेनेबा बुंनो प्रायरिटि मानोथ' जोंहा इडुकेशन बेलायावथ' होखानांसिगोनानो फार्स्ट टाइम। इडुकेशन नङाब्लाथ' जों दावगालांनो हाया। इडुकेशन नङाब्ला जों जेनेबा सिनायथि मोननाय नङा, बेनोसै आरोना। इडुकेशनखौ जों जेब्लाबो फार्स्ट आरोना, सब साइज फार्स्ट मावनोब्ला पलिटिक्स बेलायाव आरोना, जिखि राजखान्थियानो फैया मानो इडुकेशनखौ फार्स्ट खालामनांगोन आरोना, बेल'सो।